Hello friends, welcome back to the channel Birkhang Tech YouTube channel. नोंथांखौ बयखौबो so friends दिनै भिडिअ नोंथांमोननो खोन्थागोन जेनाखि Y2 स्टुडिअ आवहाय माखासे एबा Y2 स्टुडिअ एबा YouTube स्टुडिअ आवहाय माखासे गोदान आपडेट्सफोर फैदों बे गोदान आपडेट्सफोरनि सोमोन्दै दिनै भिडिअ नोंथांमोननो फुरा स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन खालामनानै खोन्थागोन। ओके सो आङो फर्स्ट अफ अल आंनि Y2 स्टुडिअ एबा YouTube स्टुडिअ एपखौ ओपन खालामसै। सो ओपन खालामबा नोंथांमोनहा नुगोन बेबायदि इंटरफेस देन नोंथाङा दसे वेट खालामबानो जाबाय देन नोंथाङा बेबायदि इंटरफेस नुगोन जायखिजाया आं मोनसे भिडिअखौ सेलेक्ट खालामसै। ओके बे भिडिअखौ जायखिजाया मोनसे आं भिडिअखौ क्लिक खालामबाय देन नोंथाङा गोजौआव नुनो मोनगोन पेन्सिल आइकन बे पेन्सिल आइकनाव क्लिक खालामबानो जाबाय। सो आं बेयाव क्लिक खालामबाय पेन्सिल आइकनाव देन नोंथाङा बेनि उनावहाय बेबायदि इंटरफेस नुनो मोनगोन गाहायाव नुनो मोनगोन नै पाब्लिकनि गाहायाव नै सेलेक्ट अडियन्सनि मोनसे अपसन नुनो मोनगोन। ओके सो बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। बे सेलेक्ट अडियन्सआनो गोदान आपडेट्स जानाय आरोखि ना। बे सेलेक्ट अडियन्सआ आगोल बे अपसना गैयामोन दा आपडेट्स जानानै बे गोदान अपसना बे सेलेक्ट अडियन्स अपसना नुनो मोनगोन। सो आं बे सेलेक्ट अडियन्स जेनाखि आं बे सेलेक्ट अडियन्सआव क्लिक खालामसै। ओके बे सेलेक्ट अडियन्सआव क्लिक खालामबा नोंथांमोना बेबायदि इंटरफेस नुगोन देन नोंथाङा गोजौआव नुनो मोनगोन नै इज दिस भिडिअ मेड फर किड्स रिक्वायर। ओके देन नोंथाङा बेनि उनावहाय गाहायाव लार्न मनि गाहायाव अपसन नुगोन जेनाखि नट सेलेक्टेड होननाय। जुदि नोंथाङा बे कपा आगोलहाय बेबायदि आपडेट्सआय माने आपडेट जाखांफाखाबाय आरोखि ना कपा आपडेट्सजों रिलेटेड होननाय जुदि सिगाङाव नोंथाङा बे मेड फर किड्स एन्ड नट मेड फर किड्स बे अपसनखौ सेलेक्ट खालामनानै दोनखानायबा बे जुदि नोंथाङा नो इट्स नट मेड फर किड्स बेखौ सेलेक्ट खालामनो बेबायदि इंटरफेस नुनो मोनखागोन देन नोंथाङा एस इट्स नट मेड फर किड्स एस इट्स मेड फर किड्स बे अपसना नुगोन जेनाखि नोंथाङा फार्स्टआवहाय सेलेक्ट खालामनानै दोनदोंबा जुदि नोंथाङा फार्स्टआवहाय सेलेक्ट खालामनानै दोनाखैबा नट सेलेक्टेडआ जाखारगोन आरोखि ना। जेरैनाखि दा आंनि भिडिअआवहाय माने मेड फर किड्सजों रिलेटेड थानाय नङा नालाय जुदि माने सोरबा सासे गथ'आ बे भिडिअखौ बानायदोंबा जुदि बे नोंथांनि भिडिअआवहाय मेड फर किड्स एबा माने उन्दै मानसिजों रिलेटेड थानायबा बे नो इट्स नट माने रिलेटेड थानायबा नोंथाङा मा खालामदो एस इट्स मेड फर किड्स बे अपसनखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। जुदि नोंथांनि भिडिअआवहाय माने मेड फर किड्सजों रिलेटेड थानाय नङाबा नो इट्स नट मेड फर किड्सखौ क्लिक खालामबानो जाबाय। स' आंनाथ' दा आंनि भिडिअआ गासिबो माने मेड फर किड्सजों रिलेटेड थानाय नङा माने गथ'फोरजों रिलेटेड थानाय नङा थ' आङो दानिया मा क्लिक खालामसै बे नो इट्स नट मेड फर किड्स बेयाव क्लिक खालामसै। मानो होननानै बुङोब्ला आंनि भिडिअआहाय गथ' उन्दैफोरनिजों रिलेटेड थानाय नङा स' बेनि थाखायनो आं बे अपसनखौ क्लिक खालामनानै सेलेक्ट खालामना होबाय। जुदि नोंथांनाबो बे उन्दै मानसिफोर रिलेटेड थानाय नङा बे अपसनखौ सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। स' बेखौ सेलेक्ट खालामना होबा साबसिन जायो। जुदि नोंथाङा बेबायदि अपसनखौ सेलेक्ट खालामनानै होआबा नोंथांनि चेनेलाव एसे प्रब्लेमबो जानो हागौ। स' बेनि थाखायनो सेलेक्ट खालामना लानाया जोबोर इम्परटेन्ट आरोखि ना। स' देन नोंथाङा गाहायाव नुनो मोनबावगोन नै डु इउ वान्ट टु रिस्ट्रिक्ट योर भिडिअ एन्ड एडल्ट अडियन्स अपसनेल। स' बेयाव नुनो मोनगोन नोंथाङा गाहायाव सेलेक्ट मोनसे अपसन नुनो मोनगोन नै बेवहाय बे अपसनाव क्लिक खालामबानो जाबाय गाहायाव। स' आं बेयाव क्लिक खालामसै बे अपसनावहाय। अके देन नोंथाङा बेवहाय क्लिक खालामबा नुनो मोनगोन नै गाहायाव नुनो मोनगोन नै नोंथाङा जुदि नोंथांनि बे भिडिअफोरखौहाय नोंथांनि बे भिडिअखौ जुदि माने 18 इयार्सनि माने 18 इयार्स नोंथाङा जुदि नोंथांनि बे भिडिअखौहाय माने 18 इयार्सनि रिलेटेड थानाय एबा 18 इयार्स जानाय मानसि गथ'फोरनि माने 18 इयार्स जानायनि बे गथ'फोरनो देखायोबा जुदि बे माबानो अपसनाव क्लिक खालामबानो जाबाय नट डन्ट रिस्ट्रिक्ट माय भिडिअ टु भिउवार्स अभार 18। अके स' नोंथाङा जुदि नोंथांनि बे भिडिअखौ 18 इयार्स अल्ड बे माने 18 इयार्स अल्ड पिपुलफोरनो मानसिफोरनो देखायनो लुगैदोंबा 18 इयार्स बे अपसनाव क्लिक खालामबानो जाबाय। जुदि नोंथांनि बे भिडिअखौहाय माने 18 इयार्स मानसिफोरनो जानायनि 18 इयार्सनि आन्डाराव थानाय बे मानसिफोरनो देखायनो सानाबा बे मानायाव देखायदो नैबेवहाय क्लिक खालामबानो जाबाय बे एस रिस्ट्रिक्टेड माय भिडिअआव क्लिक खालामबानो जाबाय बे एस रिस्ट्रिक्ट माय भिडिअ टु भिउवार्स अभार 18 जुदि देखायनो सानाबा। अके स' बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। अके स' आइ हप नोंथांमोना भिडिअखौ नायना बुजिबाय जानांगौ जानाखि बे Y2 स्टुडिअनि गोदान आपडेट्सखौ। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो। जुदि चेनेलाव गोदानबा अनलाइन चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामदो जेब्ला आं गोदान भिडिअ खालामो बेनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय। स' फ्रेन्ड्स दोनथ'नोसै गुड बाय।